हेलौ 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 सोरबाफोर आंनि लाइफआव फैनो गोसोब्ला फैनो हागोन टाइम दंब्ला आरोना दसे खोथा सावरायलायनो आदसा बसुमतारी बिबोनां वेलकाम आंनि लाइफआव माबोरै दं माबोरै दं बिबोनां सना आदसा बिजि नामा जोंना बिबोनाङा बिजियाव दङ नेथ'नो थिनदों आरोना बिबाजैखौ उन्दुनोसो ओंखारलायबाय आंखौ हाबा मानि बिजि जाखोहाय सेंग्रा मानसियानो एथ' बिजि थायो नामा सोरबा साइलेन्टसोमोन ए माबोरै खबर सबर ए ओमफ्राय बबेयाव दं नोंलाय न'आव ना बाहेरायाव बेबा माबायदि उसुबिदा जादों आंना आगैया लाजिनाङाहाय मालाय सिख्लाफ्रा सिख्लाफोर थागोन थैहां बरफहांसो जालायलांबाय मानो थैहां बरफहां जानांगौ जाखो बोथोराथ' गरमबो नङा थान्दायानो नोंना सालथे दैथुन आगै बिबोनाङा मारै दङथाय आदसा बाजारावसो दङ आरोना दिनै सानदेआव बाजार जायो नामा नोंसिनिथिं बाजाराव दंब्लाथ' एसे उसुबिदायानो आदसा अनामिकानि लाइफआव आरोना आंहा दामानि एकदम जाया जाया जाथारदों ओमफ्राय अब्लाबो दसे रायज्लायनो होनना फैबाय आरो माने फिक्स टाइम लाबाबो माने जायाखै आरोना आंना टाइम बायदि फैनो थाखाय बिस्थिबाराव बगाजुलियाव दं ए बगाजुलि बाजार बबेथिंमोनथाय
बिस्थिबाराव बगाजुलियाव दं माने दोननि मा जाखो ए दिनैनिया टाउनाव जायो बिस्थिबार बाजारा बगाजुलियाव जायो आरोना मा मा लायनाय बाजारावलाय भुटान सुम मा बेयो सुमज्रुप जंखारखै आच्छा दं बगाजुलिया ए भुटानथिंजाय औ औ मिथिबाय दे खोनायोल'सो रोमै रोमै आरोना जाफेरनो मोनाखै थांफेरनो मोनाखै बेखायनो हाय हाय हेल' गरखे दैनो गरखे दै सोर जाखोथाय सेन्देल लायदों हावै ना हौवै होनो आच्छा औ दे मोजां दा बे सिजोनानो फैखाबाय नालाय हावैयानो मोजां दे दैयावबो बोरियावबो गाननो हायो बेसे दामनि लाबोखो बिबोनां हेल' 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 उन्दुनोसो ओंखारलायलांबाय आङो आच्छा बिबाजैखौ मिनिहोलायबाय नामा बेखौबो इउस खालामो आरोना दे जायो आंबो बिदिखौनो गानखायो बांद्राय ओरै हाइ लेभेलनिखौलाय मानोना हावै सेन्देलखौलाय थाब थाब जामनानै थाब थाब गोदान गोदान गाननांगौ ओमफ्राय बांद्राय दाम गोसानिया माने लास्टिंआबो बारा नालाय गानबाय थानांगौ जायो ना मा होनो आगै आंबो बिदिनिखौनो गानो आरोना थिगानो दं बाजारा गिदिर जायो खोमा आंबो दहाय थांब्रबदोंमोन टाउनाव आरोना खाथायनाय होनो मा बियो सामथिं लायो टाइम खाथायनाय होनो आं बुजियासैहाय आच्छा औ जायो दे गोसोबायदि बेरायजायो बेजोंबा बेरायख'नोसो हाया नोंगौथ' आरो आंबो दसे थांदोंमोन टाउनाव ओमफ्राय फैबाय ओमफ्राय गथ' सानैखौ फुथुबाय आरोना दसे रेस्ट होबाय आङो ओमफ्राय दा नोंसोरजोंनो रायज्लायनो होनना फैबाय आरो गेजेराव थासनबा आन्दायलायोसो बाव माया माखौ होनखो बुजियासै आं आगै उन्दुनो ओंखारबाय आंखौ
लिंहरदो दे एसे रायज्लायनोसै आं बारा बुजियासै बाजार गेजेराव हाबसनबा आन्दायो होनदों बेबायदि गिदिर आरोना थिगैनो दं दे बाजारा गासिबखौबोथ' मोनजोबा आयै अखा हाबाय ना मा होनखोथाय थैगोनलै अखा हाबायथ' आरो हाब्बाब नै बिबोनां आं दहाय दाउ लायदोंमोन दाउलायानो गोमानानै दङ आरोना आं खोन्थानो नै खानानै दोनदों दिरुं गोलावजों नायलाय नै हरा बहा थांखो बहा थांखो बेलाय रहाय मा खिन्थानो आङो गिना आंखौ जोब आयु र' नै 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 600 थाखा लाबाय आरोना नै 600नि लानानै फैबाय अखा हाबाय नै आङो माने फिसाफोरनि जि फोरानदोंमोन आरोना र' थिखोनांसिगोन बोथोरानो एकदम माबोरैबा आरोना एसे सान्दुं फैनायखाय आङो होना होदोंमोनलाय गैला गैला बोथोराबो बिदि जायो होनबा गस्लायानो रानला दिनै र' दे आगै बैथिं दंबावोसो माखासे लायग्रो थांसै र' आन्दाजखौनो मोनाखै आङो मा अखा हानायखौनो एबार सिन्था गैला हेल' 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 मा होनदों सोर जाखो जोंहा बेगर गरनै हाय हेल' आंनि लाइफआव नोंथांखौबो बरायनाय थाबाय थाइबैसे लानाय सना खिंगुर गोनां औ 600 लादों आगै ओमफ्राय एलायनो लानाय खोगो लोगो फैबाय सोर नेम लानाय आं बुजियासै खोगो लोगो फैबाय आं बुजियासै आगै खना इथेटगोरा होनदों आदसा टाइम पास टाइम फाथायगोरा होनदों औ दे सोर बियो होनदों आं सिनायासैहाय माबोरै बावदिया जाखो आंलाय दाउआ सिगोन दाउखौ खेंनो रोङासै आङो र' दे आंहाबो सिजालाय लांसिगोनसो अखायाव र' थ' बैथिं थ' उथ फै ओरै फै आजाव खानानै दोनसै ओरै फै र' मा आंनि स्कुटियावसो गाखोदों बियो आंनि स्कुटियावसो दा खिनानै दोनगारगोन बियो जि अखा हाबाय जोंनियाव खानानै दोनबाय आङो खारबाय अखा हाबाय दे माबा खारनोसै आं आथिं
अखा हाबाय दसेनो बे गर गरनै बिथाङा माखौ मिनिखोथाय मेंलायथारबाय आङो रांगियानिफ्राय फैनाय बासखौ माया रङियानिफ्राय फैनाय बास जाखोथाय आङो आन्दायबाय आगैया होनदों बसुमतारिया बे गभर्नमेन्टखौ होनदों आरो सोर गभर्नमेन्टखौ होनदों आं मोनथिला दे नाव फैनो बासनि आदसा न'आव जोंहा साख्रिया फैगोन नामा दैथुन बसुमतारिया बिराद अखा हाबायहाय जोंनियाव हेल' रायलायदो बिबाजैजों मेंलायथारबाय आं लोदो लोदो जाबाय नालाय एकदम अखा सिजानो गिनानै खारनाया थेवबो सिजाबाय आं हेल' रायलायहरदो बेस्थ' जाबाय नामा हेल' मा सिरिस्राय जाजोबखो हेल' जोंहा नैबे बिथां बेगर गरनै बिथाङा सोरमोन मोजाङै रायलायनो मोनासै माखौबा मिनिनायखौल' मोनथिबाय आङो हेल'खौ माथो रायलायहरासै आंना बिबोनाङालाय बिजि जाफिनबाय नामा आदसा एमबि जोबसिगोन नामा ओमफ्राय बासखौ मोनासै नामा बिबोना आदसा दे गाखोबायबा दे अखा हायाखै नामा जोंथिं बिराद रोजा हाबाय अखाया एकदम थाबैनो हाबाय आरोना आदसा बावदोंसोनो मोनदिया गाखो गोरना लाना खारबासो गोसोआव फैदों दे जेबो नङा सालथेनाव बिहर सालथेनाव मिथिबायना हास्लाबखायासै जेखन सालथेनावनो बिहर दाखालि सोनानै हरनो होननायाबा नोंना सालथेया सोनानै हरखोना हरदियाथाय
जायासै आं मोनानिफ्राय 10 बाजियावसो हगारदों ना मा जाखो बिराद अखा हाबाय जोंनियाव आच्छा माने बिजियाव थायो नालाय बावोबो आरोना बिदिनो अखा हादोंना हायाखै आगै बिराद अखा हाबाय जोंनियाव मा एसे समायना नोंनि महर जायो नोंनि महराव आंनि गोसोआ उसुमाव बादाव जानो हागौ नोंनि मिनिनाया आंनि जिउ सोलेरखौ फोजाबाय बिराद मिनिहोग्रासो माथो आंना बिबोनाङा नङा आङो बिदि नङा माने मिनिनो रोंगौ आरो एनि मिनिबाय थायो आरोना अखा हागारनाया 10 बाजियावसो गारदों दा हाथ'वाखैना होमबा बिराद हागासिनो जोंनियाव नोंनि बाजैनियाव बिराद अखा हाबाय दे आं खिन्थानाय बिराद रोजा हाबाय आरोना अखाया बिराद अखा हाबाय नै ओरै बारा नुबावाखैसो नायलाय बिराद अखा हाबाय अखा हागासिनो नै बिराद बासजों बेसे गोजान नोंसिनि न'निफ्राय बिबोनां खोन्थाहरदो सोर इसोरा जोनोम होआ नोंखौ मोजां मोननायनि सिगां आं नोंनि जोनोमगिरि आइ आफाखौसो सिगां खुलुमग्रोगोन नङा एकदम बर'नि फिसा बर' बायदि आरोना आंनि महरा बर' बायदि माने एकदम बर' होननानै सिनायथि होखायो आरो आंना महरानो ओमफ्राय मा बियो दै गैलानो जोमैयाव दहाय खेबसेनो गोलैजोबथों होनना थान्दा मा बियो थान्दा गोलावजों आच्छा दान्दा गोलावजों फुख्लुबहरदों दे होमबालाय नोंसिनिथिं बिराद गरम जासिगोन एबार जोंनि क'क्राझारावसो फैनो गोसो जासिगोन माथो जेब्ला गरमजों आइखां बायखां जायो अब्ला हाय बाजै मा खबर लाभ फ्रम पाठशाला मोजां आगै आंनि लाइफआव नोंथांखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय बिबारा बुङो आंखौ खोनानाङा दाउआबो बुङो आंखौ हमनाङा आंबो बुङो माने नोंबो आंखो दा बिराद शायरि लिरनो गोरों माथो नों आगैया मोजां बिदिनो शायरि लिरनो रोंनांगौ आयौ 2000 मिटारसो जागोन आयौ एफा गोजान
200 मिटारबो नङा मिनिबाय था मिनिबाय था मैया BOM ब्रास आच्छा जानाय निउसखौ नुवाखै नामा नों बाजै आं माने एकदम बोरैबा मोनसे जेबो नायनाय जायाखै आरोना ओंखायनो आङो एसे खोनादों ओमफ्राय बांद्राय मोजाङै खोनायाखै आरो बेफोरखौबो माने मैया सासे आब'आ खिथादोंमोन मोजाङै आं खोनासंनाय जायासै बोरैबा भिरबोमोन नालाय मानसिया ओमफ्राय आङो निउसफोरखौनो जेबो नायखायाखै आरोना जोंनि बगाजुलिनि जाथाया जारला साइरि नङा बाजै आंनि गोसोनि सोंलु जानायखाय नोंनो शेयार खालामबाय बाजै दे अके खालामनांगौ माने शेयार खालामनायजों लोगोसे एसेब्लाबो हालखा जायो नङा होमब्ला साननाय हनायफ्रा शेयार खालामनांगौ बेखायनोथ' आङो रायलायनो होनना फैदों आरोना बिदिनो जोंबो एसे बरिं मोनो बरिंआ जाखायो मानसिनि लाइफआव साननाय हनाय बायदिसिना अनेक प्रब्लेम जायो नालाय ओंखायनो आंबो दान्दिसे फैदों आरोना रायज्लायनो होननानै आंखौ मा होनखो नामसो दोनलायबावबाय बिबाजैखौ नाम दोनलायबाय आरोना आङो क'क्राझारनि सिगाङावथ' आङो चिरां डिस्ट्रिक्टनिमोन ओमफ्राय आं दा क'क्राझाराव फैबाय आरोना होगार माबिया हागोरानि ना मा बियो हागोरानि आं बुजियासैहाय माबोरै बिबोनां बसुमतारीखौ आङो बुजियासै मा लिरदों खाथियावनो खोनाफैलायदों उन्दुदोंमोन जाखागोन सालथेखौ मा होनखो आं बुजियासै बै सासे बिबोनांखौ आं होनगोन बि बसुमतारीया बुंदों दे सना बिदिनो जानांगौ मानसिनि गोसोआ जियानो जायाथों मानो मोजां जा गाज्रि जा नाथाय रायलायनाय सुरफोरा मानसिजों मोजां मोनजानाय जानांगौ ना ने जिउ गोसोआथ' बयजोंबो गोरोबनांगौ बयजोंबो गोरोबनायखौसो बयबो मोजां मोनो नङा होनब्ला संसाराव माने थांनानै थासान्दियाव नोंगौ थिगखौनो बुंदों जा बिबोनाङा आरोना दैमा रानाव ना नागिरनायाव मा होनदों दैमा रानाव नागिरनायाव आच्छा औ बुजिबाय दे देनाय नायदों बेयावनो जादों नायहैया आच्छा गिना नायहैयासै जावजामोन गथ'फ्रा ओमफ्राय बि बसुमतारी बिबोनां माखौ मिनिबाय थादों आं नों साननाय सुबुङा नोङा सना नोंबा सोरखो सानखो आं मिथिला मिनिनायल' आं मोनथिलाय आंबो बेस्रा अन्थाव
बाथौ नुबानो माथो होयोमोन आं नायासै नालाय आगै ओमफ्राय हिनजावसा ना हौवासामोन औहाय आइदि गाज्रि मोनबालाय आगै आंनो अन्थाइ सोनानै हरबा आइदि आच्छा हौवासा मायो बि बसुमतारिया होनदों सनाया दावखो नायदों नाथाय फानसा दोननायखो नायसनाखैना जिउ आंनि अक्सिजेन सनाया आं नोंसिनि बारा माबाफोर बुजिया दे सनाया दावखो नायदों आच्छा दावखो नायदों ओरै दावखोनानै नायनायखौ होनखो ना माखो आं मोनथिला दे जखम जादों आच्छा सानुजुरियाबो नोंसोरजों खमानमोन आच्छा साथाम जखम जादों आरो ना माखो मिनिबाय थादों नोंलाय माखो आंबो माखो माखोसो होनबाय थानोसै सानजानि नोंसोरजों माखो मिनिखो माखौ मिनिखो माखो मिनिखो दे सोलोंसिगोन आंबो बिबोनाङा बिराद मिनियो जानांगौ जोंना अखाया नागारथ'बाय सिरि जाथ'बाय मिनिबाय थादों बिबोनाङा मा खालामदों आं बुजियासै दे बिबोनां बेखौ 40 रुपिसआ मा जाखो आंनो हरबाय सेड हाय हेलौ थांगासिनो दंना आगै नोङो अन्नाय नाजावदो सना सानदोंमोन गोजौनि हाथरखिखो एख्लायनो नाथाय बावनांसा नङा गोजौनि हाथरखिखौबो नाजायोब्ला थुख्लायनो हायो मानो हाया जानो बेयो मा जाखो आगै बुजियासै आं सुप सुर होनदों ना मा होनदों मा लिरदों मा मादों बिबाजैआ आं बारा लाइभआव फैफेरिखायनो नलेज गैया दे जोंहा बिबोनाङा अननाय हरबाय आरोना आंनो अननाय नाजावदो सना होनहरबाय बिबाजैखौ मोनसिगोन र' बास स्टप औ औ ब्रैजिल' हरथारबाय आंनो 40 रांल' हरथारबाय आरोना
नोंनो आंखौ बुजाय बुजाय फोरोंदो दे बिबोनां आङो लाइभआव फैखाय मिथिया आरो आङो माने मानसिफोरनि लाइभआवबो हाबनायानो जाखाथाराखै नालाय सोलोंनो होननानै फैनाय नालाय बिबाजैखौ नोङो फोरोंदो बेफोर मा जाखो थैगोनसो आंखौ मिनिखासिगोनसो एकदम नंथारगौ आरोना सियर खोथा आङो लाइभआव फैखाय बारा मिथिया लासै लासै मिथिलांगोन आसा दं आरोना आङो ओमफ्राय मा जाखो बुजियासैलाय आं मिनिसिगोनसो आंनि लाइफखौ नायोब्ला सोरबा आरोना अनल' हो माखौ लाइभआव थानायखौ बि बसुमतारिया गैलालाय नामा आच्छा आंनि नेमखौ सोर दोननाय नांगौ आरो नोंनो आंनि नेमखौ आंनि बिमा बिफायानो दोनदों आरोना आइ आफायानो दोनदों लिरलाबायनो हरबा अन होनदों आंखौ होनदों आरो आं बुजियासै नंगौ दे ओमफ्राय नोंहा बासाव डिस्टार्ब मोनाखै ना सिख्लाफोर गैयिखाय डिस्टार्ब जायाखै बैनिया बि बसुमतारिनिया थेंक इउ मोजां मोनदों बिबाजैनि नेमखौ औ आङो आंनि नामखौ एसामिसावल' अनलि सिखायनानै लादों आरोना बै नेमखौल' आरो एसामिसनि सिनायदों आङो नों हले एसामिस मिडियाम फरायनाय खोमा ना मा होननांगौथाय आङो औ आजिखालिथ' माने एसामिस साबजेक्ट मोनखाथारबायना औ बुजिबाय दे दासो बुजिबाय ओमफ्राय डिस्टार्ब जायाखै नामा होनदां आं गारियाव नोंहा गैला बि बसुमतारियाबो थांबाय नायल' जाल' बिबोनां सासेल' दंसै आंबो माबासो जाहैगासिनो दङ उन्दुनोसो ओंखारलायलांबाय दोनसै नामा ओंखारनाय मोनथारबाय माथो बासाव गाखोआबा माथो खम बेसजोंनो फैनो हायो सफैनो हायो आंबो गाखोयोथ' बास खथ' आंबो गाखोनानैनो थांलाय फैलाय खालामो
माने निजे गारि गैयाबाथ' बिदिनो उफाय गैया सोलिखानांगौ जायो। सहैसिगोन ना? बिबोनां बासाव सिखोलाबो थायो आगै सिखोलाबो थायो सेंग्राबो थायो बोरायबो थायो बुरैबो थायो। आदसा दे अब्लाबो रोङोना नोङो? अब्लाबो एसामिस रोङो मानो रोङा जानो? ए थाबायनो नांला सोरबाफोर लोगो मोनबा थांफादो नङाबा फिरफिलिफोरजों थांदो। मानो बेट्रि गाखोथ'ला मानो? गाखोदो थाब सहैनाय बायदि बोथोरा थिग नङाना। नोंलाय रोङा आङो एसामिस रोङाहाय आं आंनि नामखौल' खुनुरुखुम होनबाय रोङा। जों फरायबोनाय समाव माने एसामिस माने साबजेक्टबो गैखायामोन नालाय बेखायनो रोङा। मोनखासैनो अब्लाबो थांदो। लोगो दं नामा नोंजों? ए आंबो रोङाथ' नोंखायखौ बुंखो ना नोंगौखौ बुंखोथाय आंथ' रोंखाया रोङिखौ रोङि खिथाना लाखायो। पासथा सयथा जानोसै माथो सारिथा जालायनोसै। नोंजों लोगोआव लोगो दं नामा? दे गारनो नांला नों थिगानो दङ दे हिसाब खिथाबाव। दानो 6 जायो माने औ आङो बुंफ्लांदों आरो ना दासो 4:30 जानो नागिरदों बुंफ्लांदों। लोगोआ जायगानिसोमोन ए थाबोबाय। दे होमबा गैफाला आरोना लोगोआव नोंजों। नोङो खयथायाव लाइभ फैयो? आंबो एसे थागोन ना नोंजों स्टार्टिंनिफ्राय लानानै। औहाय बावबोबायथ' आरो नोङो सालथेनाव माबादो सालथेया टाइम मोनोब्ला हरबाय बायगोनबो खोमा मानो टाइम मोना जानो दसेखौलाय जेनेबा। नोङो लाइभआव फैया? फैदो। हेल' हाय आलकिन सांमा हेल' said hi hello
बि बसुमतारी बिबोनां लाइभआव फैदो नोंबो आंबो फैगोन। माइदाखोम मा लेंगुवेज बुजिनो मोनला आं। जाया भिडिअखौनो दानजोबसैसो आं। जानला मोनला सोरबा गारलाबायना दोनदों हगारलाबायना दोनदों। मानो दाननो नागिरनांगौ जाखो? दाननो नाङाहाय। औ ओमफ्राय आङो दाख्लैबो माबायासैना जायासै। डेलि होयो नामा बियो? औहाय आं बुजियासै मा लेंगुवेज जाखोथाय। जोंहा आलखिन मा होनो सांमा आलखिन सांमा आप क्या बोल रही हो? मुझे पता नहीं चला क्या लैंग्वेज है ये। बेलाय मा जादों बाजै मोनथियालै मा जाखोथाय। सहैसिगोन ना बिबोनां? आंबो दोनथ'नोसैसो नों सफैबाथाय दोनथ'नोसै आंबो मानो होनब्ला गथ'फोरखौ फोजानांसिगोन। उन्दुबायानो बिसोरो 1.5 घन्टासो जासिगोन आरोना उन्दुनाया। ओंखायनो सिरि बेलाय माने माखौ होनदोंथाय नोङो? डायरि चेक खालामदोंमोन आङो फिसाजोनि। सहैसिगोन ना बिबोनां? उन्दुनो एसे सानदोंमोन ओमफ्राय मा जायोथाय। ए नों लिरनायखौ एसामिसनिखौ? आं बुजियासै एसामिसनिखौ। आं आंनि नामखौल' सिनायो ओमफ्राय। हाब खिन्थादो मानो खिन्थाया जानांगौ। नोङो सौहैखासिगोन होनना बुंदोंमोन नालाय ओंखायनो नोङो सौहैबाथाय आंबो दोननोसै। दिनै आङो सानडेखायसो बे टाइमाव फैदों नङाबा आङो फैनो हानाय नङामोन। मानो होनब्ला 4:30आवनो फिसालानि टिउसन दङ। एकदम रेडि खालामनाय मानाय जाया आरोना बेखायनो आङो दिनै फैदोंमोन आरो। महारानि औ नैबेखौ बुजिलायबाय नोङो। नों लिरदेराबा बुजिया दे। सिनायबाय दे महारानि अब्लाबो गोसोआव थाखाया ब्लद ब्लद थांफिनजोबखायोसोखा। दोनथ'नोसै ना मा होनो बिबोनां? हा दोनथ'नोसै? रावबो फैया जों सानैल' रायलायो। माबायाबो बिबोनाङाबो थांफिनबाय दसेनो। दोनथ'नोसै ना आगै? नों सहैखाबाय जानांगौ। आं
आं बिराद जाहैबाय उन्दुनो ओंखारबाय दे आगै दे होमबा बाय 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 मोजाङै था दोनसै आंबो अके बाय बाय दोनसै